जाबायनि थुदो औ दाउ आदार दाउ खस्थ'थार नोंहाबो आंबो मबाइल लानो रोङालाय जारलाथार मबाइलफोरजोंबा जाय थिउ खिथाहरबानो थांगौमोन आंबो लेंग्रा लेंथाबा माब्ला सहैबावोलै बिदि फेहे फेथेजों आंना बुराया बुरैलै सेसखासै दिनै दे लासै लासै फै नायखा रोङा मानो रोङा दिनै जामब्रनो हागौलै आं गामिनि मानसिफोर फैजावथोंसै हाब नोंखौ मेंनाय बादि मोनबायलां नों दसे थाथ'लाय बहाय बहायथो थांनो नोंलाय आं एसे हरै बाहेरायाव थांना फैनां दाब फैलै आदा दाब दं मा खालामबावनांगौ आं दिनैलाय जाब्र'खाबायना दिनैहाय बेयो आंना हिनजावबो हिनजावलै जारलाखा जाम्ब्र मानसिफोर दिनै खाराबा उफाय गैलालै मानजि जास्लायसै एरायखानाय गाहामलै हाब मा ज्राव ज्राव होखोब्रा माबा सिगायसो नामाब्रा हाब माथो बोरमासो बे लेंग्रा खुरियान बोरमाया बेनो नामाब्रा लेंग्रा खुरियान बोरमाया बेनोगोनलै बेवहायसो फानफ्रबनानै थाफैदोंगोन दासो खायदा मोनदां आंबो दाबो दङ दासो खायदाबो दा ओंखारदों दा र' सालाखौ नायफिनसां साला दासो देखौनो खायदा मोनदां माथो खालामखोब्रा बे अजा बोरायालाय मा एफा लेट जायगाफोरा थिग नङा माबादि बोरमा गोमादों बेलाय र' नै आं नायनोसै सिखारखाबाय इसोरा थौ मोनगोन दा मोनो फैदोल' नोङो मोनाब्लालाय नों फैदोल' नै दा लगना बारगोनसो नङाब्ला थाब फैदो नंगौना नङा जाखोब्रा बे अजा बोरायालाय हाबाब फैदोल' नोङो जेबो सिन्था गैला लगना बारलांगासिनो नङाबा खिन्थु नै टाइमा जालायलांबायसो फै थाब गैयालै आदा जोंहा गोरिब गुन्द्राफ्रा न'आ बेनो आंना बोरमा फियो दाउ फियो अमा फियो माथो खालामनो गाग्रोमना गुदुं गुदुं मोनखाबाय आङो हमनो हाजोब्बाय आं हमनो हाजोबखाबाय दाल मोनजोबखाबाय आङो आइ बुरे नै आदा दाब दङ अजाया फैबाय नै ए फैबाय फैदो फै जिराय फै आदाया गोजौआव जिरायो ना गाहायाव जिराया जिराय दे होमबा दे नै बावनो जिरायनोसै आङो नोंसिनि न'खरखौ फोसाबनोसो फैदों आंखि गोजौआव जिरायग्रा मानसि जिरायदोलै आदा अजा थाल मोनजोबखाबाय आं थाल मोनजोबखाबाय जेबो सिन्था खालामनाङा आं थासान्दियाव जिखुनु फुजानि बेब'स्थाखौ खालामबानो जाबाय नै आफा जोंना एफा गिदिर बोरमा खासियानो आयै अन्थाव बाथाव गोमाबायहाय एसे मोजाङै नायना होलांदो गैया जोंहा गोरिब गुन्द्रा एकदमबारे मोनथारगौमोन बिसिबा गिदिर बोरमायाबो बोरमा खासिलाय एसे नायना होलांदो आफाया मोनो खोमा सोरबा जादों ना अबेबा थाबथानानै दङ एसे नायना होलांदो आफाया दा आंनोहाय दै सानस्रिनो लाबोदो बाखि बेब'स्थाखौ आं खालामनानै लाबोजोबखादों दै सानस्रिनो लाबोदो दसे नायखाना होगोन आं दानो मोनगोन नोंसिनि बोरमाखौ नैबे दाब दङ जा मोनथारगोन दा आदा ओइ नों सिन्था खालाम बेखौहाय आं दङना
18-19,000सो मोनथारगौमोनब्रा नांदेरखाबाय आं नांदेरखाबाय दिनै गुरु बोराय बावनाव नांदेरखाबाय नों जेबो सिन्था खालामनाङा मोनथारनांगौलै आदा जागोन दे नों सिन्था खालामनाङा बे दै सान्थिखौ लाबोग्रोदो आइ बुरै दै सान्थिनो दै सान्थि लाबो र' लांगौ नै र' आंना जायगाया बाव नङा सानजाहासो मोखां जानांगौ नालाय नै बावनो जिरायनोसै लाबो दे माबा नांबावगौमोन आफा नों बाव फैदो नांला हान्थु खनानै थादोल' नोंसोर सानैबो शान्ति शान्ति ओम शान्ति आं लाबोजोबखायो गासिबो आंना हिन्जावआनो हरजोबखायो मिथिबाय खानानै मा माथो दङब्रा आदा अजा र' दङ आंना बिमानो नांनाय नालाय सयथ'फोर बिमानोसो नांनाय आंना मा सोङो नों रोंगौ नामा हामा सोंलाबायनो नोंसोर दल' सिरि थाथ' आरो बाजौ रां नांगौमोन नै बेवहाय र' लायनि आफा दंबा लायदो बाजौ रां दंबा लायदो नंगौना नङा जाखोब्रा बिलाय 500 रां गाहाम बिनाय बुरियाबो बुरि सिखार जारलाबायो नै आफा राङा बावदोन बेखौ जों लाया बेखौ इसोरासो लाङो नायनि माथो खुस्रा गोजासो 500 थिगैनो दं नङाबा आंहासो दाय जायो एखेबारे हरफ्राव सिमां गाज्रि नुहैयो दे आं एसे मोन्थोर गायनोसै नोंसोर मेगन मोसेबदो मोनखाबाय आं फैजोबखाबाय नोंसोर मेगन मोसेबदो सानैबो आंबो मेगन मोसेबसै मेगनबो मोसेबावनांगौ मेगन मोसेबाब्ला इसोरनि ध्यान खालामनांगौआ मेगना सानैबो मोसेबलायदो दे बोरमाया माबादिमोन बोरमाया गोसोममोनलै गोसोममोन गंबो दंलायमोन नङा गङाथ' मोननै दंमोन गोलाव फान्थाना फान्थि खासिसोमोनलै आदा खासिसोमोन गोसोआव दंना गैया जेराव नों जिरन लादोंमोन बे जायगानि खाथि खाला नागिरबानो नोङो नोंनि बोरमाखौ मोनगोन फिसा नों मोनगोन दहाय बे नों हासुनाय जायगायाव नामा जों बिदिफोर बादि बाथ्राखौ खुगाव लाबोनो दानि समाव बेफोरखौ थ' बे जायगानि खाथि खाला थांनानै नागिरबानो नोंसोरो मोनगोन नायगोन आं मोनसे दानो थाबनो दे जाबाय थेवब्लाबो नागिरनाय हैदो नोंसोरो दानो सानैजों थांनानै दानो मोनगोन नोंसोरो आरो नै फैसाया बबाव थांनायखो फटखरिया बिमा होमबालाय नोंनो लांमारबाय नंमारगौसो नामा नंमारगौसोथ' बोरै नंगौना बोराय बुंलाबायो बे दाब दङ जाया ओरैनो बुंलाबायो मालाबा मोनथारगोन ना होमबालाय आफा मोनगोन थांनानै नायदोल' नोङो देखायहैदो जायगाखौहाय थांदो सानैजों दे आफा मोनथारथोंसैल' आफा दे बुरि बोराय दसे समबाव ध्यान खालामसै थौ फैद' गोख्रै अबावथो फालाय बेजोंनो नागिर बेजोंनो बावनो खिथा हरथारदों थाबखौनो थाबाय रोङा गोख्रै फै हासुनाय जायगायाथ' बेजोंनो हासुथारदोंमोनलै अजाया र' हासुनाय जायगाखौ मोननांगोन ना फैद' अबे जायगायाव मोननांगौ जायगा बहा थाबोरो बेजोंनो नागिर बेजोंनो बावनो खिथा हरथारदों बावनो नायसाय बाव बेजोंनो खिथाथारदों आयै बोरमाया मोनबाय नै खुंगा बोराय फैद'
बोरमायाबा फानफ्रोमबो दंमारो नै आयै फिसा नै दाब दङ जा होननाया नंमारगौसो नै बहाय बोरो नै बोरै बोरै फानफ्रेना थालाजोबखाथाय ए आयै फिसा आयै र' फुंगाबाराय र' दंमारगौसो दाब दङ जा होननाया नंमारगौसो नै हाब नंमारगौसो आदा दाब दङ जाया आदा दाब दङ जानि जै जै दे लादो बोराय दे दे लादो लादो जै बामनो हानाय नङा नोङो दे नंमारगौसोलै साला थगाय माराखै जै आदा दाब दङ दे दोनदो हगारदो नों बामनो हानाय नङा ओइ बुरि नों बोदो आंहा खस्थ' जायो जै आदा दाब दङ जानि फैदो न' बोराय बेयाव खाना दोनथां दाब दङ जानो जानाय लोंनाय एसे माबा खालामहैनि एसे मोजां नायना हरबाय र' बावनो खाना दोनदो दे आं जानाय लोंनायखौ खालामहैनोसै बावनो थाबाय था बोरमा जेरावबो दाथां मोनबाय आफा मोनबाय बोरमाया मोनबाय फैद' मोनथार मारबायलै आदा मोनथार मारबाय आदा मोनथार मारबाय आं मा बुङामोन जिराय औ थांफिनदो बिमा फिथाइ औ दा बे बिबारफोरखौ गासिबो फोसाबजोबदो दे आइ आरो खोलाहा गारहरबानो जाबाय ओमफ्राय आफा माबाफोर हरबावनांगौ दंमोन नामा ओरैनोथ' मानबावनाय दङ दहायनिखौथ' आइयानो लांखाबाय बेथ' गावनिनो खानालाय बियो 500 रां बाव होनाया आंनो दा दे नोंसोर जुदि माबायोब्ला मोनोबालाय मोजांमोन दा नोंसोरखौ नायनानै देनां जुदि बोरमाफोर फानोब्ला नोंसोर मानबावबानो जाबाय औ बेखौनो होननो सानदोंमोन आं आफा आखायाव दा थाइसेबो थाखा गैथ'वा नालाय साननै सानथामनि उनाव खालामसै नामा जागोन हैथारगोनलै आदा मानबावनो थांथारगोनलै आदा गिनाया खम नङा माथो बेलाय दे होमब्लालाय आंबो जागोन सिखारनोसै आफा बिदिब्ला दे जाथारबाय दे बेफोरखौ फोसाबबानो जाबाय आं थांग्रोनोसै दे आदा थांदो दे आदा थांदो दे साला थगाय जालायबायलै आयु दाख्लैनिफ्राय बारासिनबावसो आयै निमाहा हो आइ निमाहा